मानो एसेबां हाखु दाखु लेंहरा? दे बुंदो, मा खौरां? नोंखौ खाथियाव मोननानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनबाय रिंसार। आंबो नोंखौ खाथियाव मोनबा जोबोद गोजोननाय मोनो फामि। नाथाय नोंसो आंखौ सम सम एरा एरा खालामो। नोंजों बेबायदि खालामजायोब्ला आंनि गोरबो बिखाया माबायदि मोनो बेखौ आंसो मिथिसिगौ। माब्लाबा माब्लाबा नोंनि बिमा बिफाखौ साननानै गोसोआव गिखांनाय मोनो रिंसार। बिमा बिफानि खोथा लाना नोंबो आंखौ बावगारोबा। हारि, बेफोरखौ मा बुंलाबायदों नों? संसारखौ आइ आफाजों जाया फामि, आंजोंसो जागोन। मा, बिमा बिफा गैयाबा आंखौ जाहोनो हानाय नङा साननानै बावगारनो सानदों नामा नों? नों आंखौ बिदि दासान रिंसार। आं माब्लाबाबो नोंखौ बावनो हाया। नों नङाब्ला थांनानैबो थानो हानाय नङा। नोंबो माब्लाबाबो बेफोरबायदि उल्था फाल्था दासानसै। आइ आफाया जों सानैखौ गोरोबहोआबालाय मा जानो? आंबो आंनि आथिङाव गसंथानो हाखाबाय। आलो गोजोनै दोनगोन आं नोंखौ। आंबो नों नङाबा थांना थानो हानाय नङा फामि। I love you फामि। नोंनो आंनि जिउ। आइ आफाया जों सानैखौ दोनाबाबो गुबुन दाबसे जायगायाव सानैजों संसार जागोन। सिन्था खालामनाङा फामि। गोसोफोरखौ सान्थि मोननायनि बबावबाफोर बेरायनो थांसै नामा? थांजायो, नाथाय बबाव थांनो? खाथियावलाय बबाव थांनो? शिलं नङाबा भुटानावनो थांसै नामा? नंखाय, गासिबो नंखाय। हाब बेफोरखौ मा खालामखो नों बाबि? नंखाय, माखौ नंखाय होनदों? एसेबां नंखाय खोथा बुंनो हायो नों? जायगायाबो नंखाय, मुङाबो नंखाय।
मा मिथिबाय माबोरै मिथिखो जारौआनो खिथानानै होदों मा होनखो ओमफ्राय र'दे न'निफ्राय फन फैदों औ ओमफ्राय मा होनखो सोंदोंमोन नामा नों होननायालाय दाथ' जेबो होनाखै नाथाय आइबो आफाबो बिराद स्ट्रिक्ट मास्टार आर्मिफोरा बयबो बिदिनो जाखायो खोमा नोंस्राथ' गोबां गोनां न'खरनि रिंसार जों बायदि गैयै न'खरनि फिसाजोखौखि गनायगोन भाबे मानो गनाया जानो जाम्बि गनायगोन स्ट्रिक्ट मालाय मा जानो न'निफ्रायनो फन फैगासिनोलै र'दे हेलौ मा नों न'आव फैनानै दंफैयो मा खबर गैया दबर गैया फैनायलै बेलाय हाबाब मा सिरियास खोथा जाखो दे थांगासिनो दङ रिंसार थांनांसिगोन बिनानावआ न'आव सफैनानै आंखौ नेगासिनो दंनो माबा गोनां खोथा रायज्लायनांगौ दंनो ए थ'दे बिदिब्लालाय रायज्लायनाया जाद्राय जाबाय जेबो नङा उनाव रायज्लाय जासिगोन बे थ' बे मानसिनिफ्राय नों गोजान जा आब' बेनि मुङा रोंसार नङा मैहुरसो जेरै नाम एरै मानसि आरो बिनि जायगायाबो बाक्सा नङा गसाइगावनिसो बियो बेबादिनो नंखाय खोथा बुंनानै गोदै गोदै राव बुंफ्लानानै मोजां मोनफ्लाना शिलं आरो भुटानाव लाना थांनानै जाग्रा बेसादाव निसानि मुलि होनानै बिहुस खालामना जिनाहारि खालामो बेबादिनो गोबां लाइमोन सिख्लाफोरनि जिउखौ बरबाद खालामबाय बेनि गेजेराव आंबो सासे आब' आंखौबो शिलंआव लांनानै बेफोरबायदिनो गाज्रि खालामहैयो आब' दा आंनि गोरबोआव 2 दाननि गथ' दं आब' आइ आफानि मान सन्मानखौ लाखिनो हायासै आं आब' आं दा मा खालामबावनांगौ आब' आइ फाग्लिफ्रा मा गावखौ जाखो बिसोरलाय आइ हा खबर गैया दबर गैया फैनानै मानो गाबलाबायफैखोसै दे जाबाय दे गाबनांला जेबो जायाखै दे आयै माबा जोंखौ गोसोखांनानै फैदोंमोन गाबला फैबायसो गथ'आ दे जाबाय दे आइ दा गाबसै दालाय नुबायना बिमाखौबो बिब'खौबो बिफाजों दा फन रायलायहरबानो जाबाय आइ थां रेस्ट लायदो थां आंबो जि मेंनाय मोनबाय खामानि मावनानै बिमा बिफा बेखौ लांदो
फिसाफोर नोंसोरनो मिथिखागौ जों बेसेबां खस्थ'यै नोंसोरखौ लेखा फोरोंगासिनो दङ बेनिखायनो नोंसोरो गोसो होनानै मोजाङै फरायनांगोन फिसाफोर बिमा बिफानि मान सन्मानखौ लाखिनांगोन दिनै नोमफाया नोंसिनि थाखायनो गुबुन जायगायाव बेसेबांबा खस्थ' खालामगासिनो दङ नोंसोर बेखौ सान माब्लाबा बिमा बिफानि गथ' मोखांखौ हानो दासान आरो नोंसोरनो मिथिखागौ जोंहा न'खराव रावबो फिसा हौवा गैया बेनिखायनो गोरों गोरा जानानै फिसा हौवानि रुपखौ नोंसोरनो लानांगोन फिसाफोर दागाबसै आइया दुखु जागोन दासो गाबनानै मा जानो माबा मोनसेथ' खालामनांगोन ना गाबोन फुङावनो रावबो मिथियालासे डक्टरनो एबर्सन खालामहैसै Zaro, oi Zaro, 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 mana sih kamu dah lagi dulu, Zaro. Ayo, bisa nih bisa sekarang dong ayo, bisa nanti kamar laki ayo, bisa kamar laki ayo, bisa nama bisa ayo, ayo nanti kamu bisa. Nailo Zaro, सानैल' बिब' बिनानावमोन जों दिनै नोंनि थाखायनो आंनि बिनानावा गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जाबाय नोंनि बेफोरबायदि मानसि जागोन आं माब्लाबाबो सानाखैमोन छी एसेबां मुगैथावा कल नोंसोरबायदि मानसिया बे बुहुमाव थांना थानायनि जेबो मोन्थाय गैया गोमोदों नङासै जुदि नों गासै सिख्लाफोरजों बेफोरबायदि मुगैथाव आखल खालामनो हादोंबा नों बुथारनोबो हागोन बेखौ आं हमदांखादों बेनिखायनो आं आदा आं थांगासिनो जारौ
मानसिनि गोसो, सोरनि गोसोआव मा हास्थायनाय दं, मा हास्थायनाय गैया, बेखौ जों रावबो हमदांस' हाया। बेनिखायनो जों लाइमोन सिख्लाफोरा मोजां मोननायनि लामायाव आगान सुरैनि सिगां, बेनि उन सिगां नोजोर होनानै मोजां मोननायनि लामायाव आगान होयो। नङाबा बे सुंद' सावथुनाव नुनाय बायदि खैफोदाव गोग्लैनो हागौ। गोजोन्थों।